Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। नोंथांमोनाथ' मैयानि ब्लगखौ जायफोर नायदों थारैनो मिथिखाबाय जानांगौ। माने फिसाजोनि बार्थडेआवनो आंनि हासबेन्डनि फेस रिभिल खालामबाय नङा होमब्ला, माने सोरबा सोरबा कमेन्टनि गेजेरजों नङाब्लाबो बुङो नालाय आदाखौ दिन्थि गुमैखौ दिन्थि, थ' बे हिसाबैनो माने आङो नोंथांमोननि सिगाङाव आंनि हासबेन्डखौ लाबोबाय आरोना, माने दिन्थिबाय। थ' नोंथांमोना थारैनो नुबाय जानांगौ। ओमफ्राय मैयानि जानानै थांबाय, माने बानायगोन बेबो नङामोन नालाय बार्थडेखौथ', जास्ट माने आङो फिसाजोनि नामै बाथौआवल'सो आङो आर'ज गाबखादोंमोन। ओमफ्राय मालाय बिफा फिसा आंखौ सारप्राइज खालामदों आरोना। ओमफ्राय बेखौबो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय आरो। ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ थारैनो नोंथांमोना नायलां, हासबेन्डनि फेस रिभिल। थ' आं दिनै हम टुर लाबोसिगोन आरोना, बे हम टुरखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन। ओमफ्राय बे हम टुर लाबोनायनि खारनबो दं आरोना लोगोफोर, बेखायनो आङो बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय। थारैनो नोंथांमोना नायलां आरोना लोगोफोर। अब्ला आङो सुरु खालामसै। जोंनि सनानि देराखौ जोङो चेन्ज खालामनो थांगासिनो लोगोफोर। नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे फुलफोरखौनो दिन्थिबाय थायोमोन। बे फुलफोराबो बे जायगायाव थानाय नंला, बे हिसाबैनो माने आङो देनां नायनो थाखायबो आङो भिडिअ बानायबाय। भिडिअ लानायजों लोगोसे नोंथांमोननोबो आं शेयार खालामबाय। ओमफ्राय आङो गोजौआवथ' आं बेबायदिनो साजायखायो लोगोफोर, ओमफ्राय आं गाहायावबो साजायबावोमोन आरोखि। ओमफ्राय जोंहा न' सिफायनो नागिरदों, बेखायनो माने आङो बेवहाय जेबो मोजां फुल गायाखै आरोना। थ' फुराना फुलफोरानो दंमोन, नै टाबफोराबो आं बांद्राय गोसो होनानै मावासै आरोना। नैबे चाइनिस गलाब, बेफोरखौनो आङो ब्लग भिडिअ लाबोयोमोन आरोखि, जिहेथु आं गायनाय हिसाबै नोंथांमोनजों आं शेयार खालामोमोन। ओमफ्राय नायदो नै जोंनि न'आ आरोना, नै बेबायदि आङो साजायनानै थायोमोन। ओमफ्राय ओरैजाय बेवहाय थिं होथेयो, बेयो जाहैबाय दाउनि थाखाय आरोना। दाउ मानै दङ जिहेथु, दाउखौबो नोंथांमोना नुखायो। ओमफ्राय नायदो नै लोगोफोर, ओरैबो माने बेबायदि माबानानै गायोमोन आरोना आङो। ओमफ्राय दा बेफोर थानाय नंला आरो। ओमफ्राय नै ओरैजाय दङ, नै बियो जोंनि माने बाथरुम, इउरिनेल, टयलेट मोननै आरोखि ना। बियो गासै रुम मोनब्रै लोगोफोर। नै लोगोफोर, नै बिबार बारबाय, बियो गासैहाय 4था रुम। ओमफ्राय न'नि हालोदखौ खिन्थानोसै। नै लोगोफोर, जोंना न'नि हालोदा बेवहाय माने बेलकनि, माने बारान्दाया मोननै आरोखि, डाबल लोगोफोर। बेनो आरोना जोंनि सनानि देराया। नोंथांमोननि बायदि हाइ फाइ नङा आरोना लोगोफोर, जोंना बेनो। ओमफ्राय बेफोरावनो आङो जि लामो। दा माने आङो नैबे आंनि फुलमोन बेबो बोरैबा थांजोबसिगोन, माने हयथ' बुखु जानोबो हागौ आरोना। थ' बेखायनो आं भिडिअ लाबाय, माने एसे लेट। आङो फांसे बिफां दंमोन, बेखौहाय गुनायखाय माने बिनि दालायफोरखौ आङो बिजौफोरखौ गायना होदोंमोन। दा माने बिबार लाहांबायमोन आरोना लोगोफोर। नै अन्थाव बाथाव, नायनोसै र' बासायबा बासायगोन आरोना बियो। नै बिबार लाबायानो मोजांनो। ओमफ्राय खिथाथारनोसै आरोना आं नोंथांमोननोहाय, जोंना न'नि लुक्सआ बेबायदि आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय नै बेफोरनो आरोना, आङो बेयावनो फुल एरि गायनानै दोनोमोन आरोना। ओमफ्राय ओरैजाय नै जोंना गय, ओमफ्राय नै ओरैजाय दङ थाइजौ बिफां आरोना, थाइजौ बिफां फांनै दङ। थ' बे आरो लोगोफोर। ओमफ्राय बेनि दा जेरैबायदि नुदों बेबायदि महरखौ नुनाय नंला आरोना लोगोफोर। ओमफ्राय सिङाव हाबलांसै आरो आङो। जोङो हरै थायो आरोना, नै सिङाव बेबायदि लोगोफोर, सिङाव बेबायदि। ओमफ्राय बेखौ सिफायखासिगोन, नैबेखौबो सिफायखासिगोन आरोना। माने ओरै जों थायो रुम मोनथाम आरोना ओरैजाय, माने सिगांथिं फ्रन्ट साइडथिं माने नै बिदि रुम मोनथाम आरो लोगोफोर। ओमफ्राय बै सिंथिंबो माने मोनथाम रुम दं आरोखि। ओमफ्राय नै ओरै जों थायो, ओमफ्राय ओरैजायबो थायोमोन आरोना लोगोफोर, बाजैमोन थायोमोन ओरैजायहाय रुम मोनथाम। थ' बेफोरखौ उनाव नुनाय नंला हिसाबै, चेन्ज जासिगोन हिसाबै माने आङो ब्लग भिडिअ बानायनाय जाबाय आरोना। नैबेयाव किटचेन दङ लोगोफोर, बाव किटचेन दङ र'।
नैलाय रुमा खालि खालि आरोना ओमफ्राय बिनि लाइट होना होनांगौ र' गाहाय ओइस नैबे रुम मोनसे ओमफ्राय नैबे रुम मोनसे ओमफ्राय नैबाव रुम मोनसे दंबावो आरोना मोनथाम थिग बेबायदिनो जों थानायाबो रुम मोनथाम आरोना नैबे किटचेन मोन ओमफ्राय बे किटचेना थानाय नंला आरोना लोगोफोर बे किटचेना थानाय नंला बे किटचेना थानाय नंला आरो बेखौ सिफायगोन नायदो नै लोगोफोर दहाय आङो किटचेन खिथाहरदोंमोन ना बेमोन आरोना लोगोफोर नै किटचेनाहाय ओमफ्राय बे किटचेनखौ सिफायसिगोन नालाय लोगोफोर बेनि दारै नै इथिं किटचेन दंखायो आरो मोननै किटचेन खामानिया बेबो जानानै दं आरोना नै उइन्ड' खिरखि दंबावो दरवाजा दंबावो बेफोरखौ होनो गोनां दंबावो आरोना खामानिया बहुद दं लोगोफोर ओमफ्राय गाबोननिफ्राय स्टार्ट जासिगोन नालाय नैबे स्पेस जायगा आरो बेयाव माबा माबि सुनो मानो बा जिरायग्लांनो बेवहाय स्पेस जायगा दं आरो लोगोफोर बिदि स्पेस जायगा खालामना होदों नै ओमफ्राय लोगोफोर दहाय फुङाव हाजासे रायलायबाय काट मिस्ट्रि ओमफ्राय न' मिस्ट्रि मा होनो बन्द'बस्त जाखाजोब्बाय बेखायनो आङो भिडिअ बानायबाय जिहेतु बियो जोंनि थाखाय मेम'रि हिसाबै थागोन बेखौनो आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय दा बेखौनो बुंदोंमोन आङो ह'म टुर दा नोंथांमोना नुबाय आरो मानसिनि साननायाबो सोलाय सोल' जालाबाय थायो बिदिनो जोंबो न'खौ माने एसे सोलायनो नागिरदों आरोना सोलायना होनो नागिरदों मानो होनबा माखासे बहुद खामानि दङ जों साननाय बायदि बेखायनो दा जोङो मावनोसै आरोखि बन्द'बस्तआथ' जाबायानो ओमफ्राय दा बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय माने लोगोफोर बे फुरा आंनि फुल साजायनायफोरखौ आङो मोनसे जायगायाव ज' दोननांसिगोन आरोना माने बेखौबो गाहायाव दोननो हाया बे दाउ मानैनि थाखायनो आङो बेबायदि गोजौआव दोननांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा मोनसे बे हेंगिंफोरखौबो मोनसे जायगायाव दोननांसिगोन बहुद खामानि दङ लोगोफोर एकदम गाबोन आरोना गाबोन माने दिनैनिफ्रायनो जोङो एसे एनै खामानिखौ मावखानोसै गाबोनथ' फुरा बेखौ बे थिंफोरखौ बोखारजोबखासिगोन नालाय लोगोफोर बोखारजोबखासिगोन ओमफ्राय जायगा खालामनानै दोननांसिगोन आरोना नै रड लायनानै दोनखाबाय नै लोगोफोर रड लायखाबाय लोगोसेनो नै सिमेन्टफोर लाबोखाबाय आरोना नै ओइ नैबेयावबो मोनसे रड नैबेयावबो रड आरोना दा उफाय गैला एसे फोसाबनानै थानो सानबाय आरोना जों लोगोफोर नै नोंथांमोनहा नुबाय थाखायोमोन दिनै आङो फुरायैहाय माने आङो शेयार खालामबाय आरोना लोगोफोर बोथोरा बिराद गुसु ओमफ्राय माने मानसिनि साननायाथ' चेन्ज जाबाय थायो नङा होमबा बोरैबा बोरैबा मिलायाबाथाय उफाय गैया चेन्ज खालामनांगौ जायो ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो जों बबेनि आरो बबेयाव थायो बेफोरखौ मिथिखायो ओमफ्राय जोङो बबेयाव थाथारगोन नोंथांमोना उनावहाय मिथिनो मोनगोन ओमफ्राय थानायनि प्लेनिङा बेयावनोमोन सिगाङावहाय ओमफ्राय दा प्लेनिङा चेन्ज जाबाय दा बेखौनो एसे माने फोसाबनानै दोननो सानबाय आरोना नङाबा जोङो जुदि बेयाव थानायनि प्लेनिंमोन अब्ला जोङो बेखौ माने फोसाबलामोन आरोखि ना ओंखायनो दा जोङो प्लेनिङा फेल जाबाय ओमफ्राय बेखौ एसे फोसाबनानै दोननो सानबाय आरो माने फोसाबनानै एसे थानो सानबाय आरोना ओमफ्राय बहुद खामानि दं लोगोफोर नोंथांमोना लासै लासै मिथिलांगोन आरोना थ' दिनै आङो बे फुराना न'नि ह'म टुरखौ लाबोबाय नोंथांमोना निस्सय मिथिनो मोनबाय माने मा मावनो थांगासिनो दं आरोना ओमफ्राय धुमधाम जासिगोन आरो लोगोफोर गाबोन खामानिया थ' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो माने आङो गोबाय माने फुराना देराबाबो आङो बेबायदि साजायनानै थायोमोन आरोना लोगोफोर आंथ' साजायनानै थानो मोजां मोनो जिहेथु ओंखायनो आङो जेरावखि थाया मानो आंनि बे हेबिटखौ आं नागारनो हाया माने साजायनानै थायोमोन आरो लोगोफोर साजायनानै थादोंमोन थ' बेफोर फुलाथ' बेखार नङा लोगोफोर आं मोनसे जायगा बानायनानै दोनगोन आरो बिराद गुसुहाय लोगोफोर बोथोरा सान्दुङानो गैया आरो सान्दुङानो गैया ओमफ्राय नैबे आंनि फुला बिराद मोजां मोनहाय लोगोफोर नै एकदम बे बाउन्डारि होनायावनो बोरैबा जालांजोबदों मा एसे मोजां नै स्पाइडार दंबावो नै बे मा नै
व्हाइटजों पिंकजों दङ मा एसे मोजां बेनि जोलैखौ खोमानो हानाय नंला माने बियो लकेल आरो लोगोफोर ओमफ्राय बेफोरथ' फुरा डिसकालार जाजोब्बाय नै बेबो रं फोननो थिनबाय आरोना लोगोफोर खामानि जेव जेव आरो अब्ला नोंथांमोना माबायदि मोनखो बे जोंनि खामानि मावनो नागिरनाया मोजां जादोंना जायाखै नोंथांमोना निस्सय कमेन्टआव हरनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानो जायफोर आंनि ब्लगखौ नायनो बायो एक्सुवेलि नायियानो मोजां आरो आनसाबस्क्राइब खालामनानै ला थ' आंनि बे भिडिअसफोरा नोंथांनिसिम सौफैनाय नङा आरोना अब्ला बेखिनिखौनो बुंनानै आङो ब्लगखौ दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन आरोना बोरै बानायो आं शेयार खालामगोन आरो लोगोफोर अब्ला भिडिअखौ दोनथ'नोसै बाय बाय